खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी बाक्सा जिल्ला एबसुआ खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय फालिदों। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि आंगो फोरबो रंजालि बैसागु फोरबो फालिदों। थांनाय 21 बोसोर सिगांनिफ्रायनो गावनि आंगो फोरबो हारिमु आरो बर' माहारिनि दामजुफोरखौ अरायबो गोजोर लाखिनो थाखाय बाक्सा जिल्ला एबसुआ रंजालि बैसागुखौ फालिबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव चापागुरि खख्लाबारि दखरा एबसुनि हेफाजाबजों बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय चौधुरीपारा गामिनि गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। बे हाबाफारियावनो आसामनि केबिनेट मन्त्री उर्खाव गोरा ब्रह्म, इएम राकेश ब्रह्म, सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डनि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारी, एमसिएलए मन्टु बर', एमसिएलए जय मुसाहारि आरो एमएलए भुपेन बर' बिथांजों लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। समग्र অসমবাসী ৰাইজক ৰঙালী বিহু উপলক্ষে অলক আৰু শুভেচ্ছা জনাইছো আৰু আশা কৰিছো সবৰে প্ৰতিজন ব্যক্তিৰ জীৱনত আনন্দ আহক আৰু আমাৰ সমাজৰ যেটো ভৱিষ্যত উজ্জ্বল হোক আৰু সকলো ক্ষেত্ৰত আমি সফলতা পাওঁ। ৰংজালী বৈশাগু বড়োসকলে এই পবিত্ৰ উৎসৱটো এটা বতৰৰ উৎসৱ হিচাপে পালন কৰে যদিও তাৰ লগত নিজৰ সংস্কৃতি আৰু পৰম্পৰা ৰক্ষা কৰাৰ এটা পৰম্পৰাও আছে। যোৱাকালিৰ পৰা আমি মুকলি বিহু যেটো উদযাপন যেটো আৰম্ভ হৈছে কোকৰাঝাৰৰ টাউনৰ মাজমজিয়াতে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ উদ্যোগত আজি মই দ্বিতীয় দিনত বাক্সাত আহিছোঁ। এই চৌধুৰীপাৰা যেটো কোকলাবাৰী অঞ্চলৰ ইয়াতো বাক্সা জিলা আপচুৱে এইটো আয়োজন কৰিছে। এইটো এটা সুন্দৰ অনুষ্ঠান আৰু দেখিছোঁ যে ইয়াত লাহে লাহে অন্যান্য ঠাইত বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মানুহেও আগভাগ লয় যদিও ইয়াত অলপমান আমি কম দেখিছোঁ। তথাপিও ইয়াত এটা মানুহৰ মাজত সমাজৰ মাজত ভালপোৱা প্ৰেম ভাতৃত্ববোধ এইটো বৃদ্ধি হয় আৰু অনাগত সময়ত আমাৰ জীৱন সংগ্ৰাম প্ৰস্তুতি চলাবৰ কাৰণে আমি এই মুহূৰ্তত এই নতুন বছৰটো আদৰণি জনাই পেলাই ফূৰ্তি কৰোঁ আৰু আমাৰ সংস্কৃতি ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰোঁ। তো আজি মই এই পবিত্ৰ ক্ষণত অসমবাসী ৰাইজৰ কাৰণে মই ভগৱানৰ ওচৰতে প্ৰাৰ্থনা কৰোঁ যে সদায় যাতে অসমৰ ভৱিষ্যত উজ্জ্বল হয় আৰু ইয়াত বসবাস কৰা প্ৰতিজন জনগোষ্ঠীৰ মাজত এটা ভাতৃত্ববোধ আৰু সদায় সংহতি ৰক্ষা হয়। ভাতৃত্ববোধ ৰক্ষা কৰি পেলাই আমি এক সমাজ হিচাপে জীয়াই থাকিব পাৰি। তাৰ কাৰণে মই আজি ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰোঁ আৰু সকলো অসমীয়া বা আৰু বড়ো ৰাইজৰ কাৰণে ৰংজালী বৈশাগু आङो गाहाम जासिहरबाय और शुभेच्छा अभिनन्दन। दुलाराय बर' फरायसा आफाद खालि बाक्साल' नङा पुरा आसाम नाङैनो जि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनैनि सानाव बा गुबुन गुबुन सानाव गावनि हारिखौ खौसेथिजों लोगोसे बेखौहाय फैगौ समाव जोंनि गारिनि जोमनाय जानाय लोंनाय गाननाय जोमनाय आरो जोंनि थासारि बेफोरखौ मोनसेयैनो माने बोननानै दोननानै जोंनि समाजखौ गोजौ लांनायनि मोनसे हाबाफारि अराय बोसोर बिथांमोनहा बैसागो दाननि 1 खालार खालि बानायो आरो दिनै खख्लाबारि सिके आन्चलिकनि दैदेननायाव बे हाबाफारिया जादों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै गोबां जोंनि बे ओनसोलनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि हारिजों सोमोन्दो थानाय हारिनि दैदेनगिरि माखासेफ्रा बेवहाय खालि सोरबा माने एमएलए एमसिएलए बिदिल' नङा गोबां हारिमु आफाद गोबां माने दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बेवहाय नुजाफैदों। जोबोद समायना हाबाफारि बेवहाय जेरै सोलिगासिनो। जिहेतु नोंथांखौबो बेयाव मेथाइ खनना रंजाबानाय नुनो मोनदों रंजालि बिथांमोना मोनसे हाबाफारि लादोंमोन जे आं दोंसे गान खननांगौ आरो बेजोंनो लोगोसे आंबो जिहेतु बैसागो आंनिबो गोसोआ माने उथुल मुथुल मालायफोरना गोसोआ जेरै जायो जोंबो दासान्दि राजनितिखौ दोनथ'नानै जोंनि गोसोआबो माने दुब दुब दाब दाब जाबाय थादों। थ' बेबायदिनो जेरावनो मानसिनि बुरजा समागम नुयो बेवहाय जोंबो माने मोसानो मुसुरनो लुगैयो आरो बेखौनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै आंबो बेवहाय बाहागो लादों आरोखि। रंजालि बैसागुनि रायजोफोरनिसिम माबा मोनसे मेथाइ खननानै फोरमायगोन नामा? मेथाइखौथ' आं रोजाबखांबायानो दा बेबायदि फटकके
गोसोआव फैयाखै खिन्थु आं मालाबा खनगोन होनना खोन्थाबाय आरोखि जिहेतु मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो मोसाफादों औ जोबोद मोजां मोनदों बिथाङा दिनै बिराद एक्साइटेड बिथांखौ नुदों बिथाङाबो दोंसे गान खनदों आरो बिथांनि खननायाव आंबो दिनै गोबां माने बिथांजों लोगोसे आखाइ खबफादों जय MCLA मन्टु बर' भुपेन बर' बिथां MLA गासैबो जों दिनै गोबां फुरथि खालामदों आरोखि जिहेतु रायजो राजाफोरनिसिम रंजालि बैसागुनिसिम मा हामलायनाय जासिहरगोन आं बेखौनो हामलायगोन जे माने जोंनि बिखेखकरि जोंनि जि समाज बर' समाज बेयो खौसेयै जोंनि जि आबौ आबै बा जोंनि जि हारि बेखौ अराय जों बुहुम बिखायाव थिखोनानै लांनांगोन बेखौ बयबो बर'आनो दायित्व लानांगोन बेवहाय राजनितिकनि खोथाया फैनो हाया बेवहाय जोंनि समाजखान्थि जों जे समानैनो इउनिटियै जोङो गासैबो बुहुमाव सिनायथि थानाय हाबाफारिखौ जों बयबो मावनांगोन बेखौ जाहाथे बयबो बर'नि बर' फिसाफ्रा जाहाथे बेखौ गोसोआव लायो आरोखि मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन